उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव मेट्रिकनि रिजाल्टखौ मोजां खालामनायनि मोनसे एजेन्डा लानानै जिल्ला आफादा बर' मिडियामनि गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय जोंनि जि मिशन क्वालिटी आरो स्किल दङ बे बिथिंखौ लानानै गासै डिस्ट्रिक्टनि जोंनि प्रिन्सिपाल आरो लोगोसे जोंहा जि एसिस्टेन्ट टिचार आरो हेडमास्टारफोर दङ बिथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो बेयाव जोंनि इन्सपेक्टर अफ स्कुल उदालगुरिनि बिथाङाबो बाहागो लादों। जिखिनि जोङो टिचार्सजों रायज्लायनानै फिडबेक मोनबाय बेयो खोब सिरियास आरो नायनो गोनां बिथिं। गुबै बाथ्राया जाहैबाय जे माहारिखौ जुदि गेरेमसा हारि हिसाबै जों दाफुंनांगौब्ला सोलोंथाइयानो मोनसे हारि जौगानाय आरो दानायनि सिनस्रि आरो बे सोलोंथाइखौ लानानै जि जोंनि 2006 सननिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे मावथांखि लानानै जों दासिम हाबा मावगासिनो दङ। बे लेभेलाव फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ जोङो जुदि बांसिन पास% जुदि जोङो क्रिएट खालामनांगौबा आरो लोगोसे मेट्रिकनि सेबानि जि माने टप 10आव जुदि जोङो बर' मिडियामखौ बे मासिखौ आवग्रिनांगौब्ला बर' मिडियामनिफ्राय अब्लानिया बयनिबो रल आरो रेसपन्सिबिलिटि दङ। फोरोंगिरिया मोजाङै क्लास खालामनांगोन आरो फरायसा फरायसुलिखौ जोथोन लानांगोन। बे बाथ्राफोरखौनो दिनै जोङो मोनसे इन्टारेक्सन आरो जोंनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिथांमोना गावसोरनि जेंना जेंसिखौ फोरमायदों आरो बे बेलायाव स्टुडेन्टनि न'खर हम भिजिट खालामनानै बे गथ'फोरखौ जों केयारिं खालामनो हायो नामा। गोबां गोरिब गुन्द्रानि गथ' गथायफोर दङ बिथांमोना माने क्लासाव फैनो नागिरा आरो मोजाङै क्लास लानो नागिरा। फारसेथिं फोरोंगिरिया क्लास आवाराव उइथ फुल डेडिकेसन माने गावखौ बावसोमनानै फरायसा फरायसुलिखौ 45 मिनिटनि समाव मोजाङै जाहाथे फोरोङो बे बिथिंखौ लानानै बेयाव बयबो मोनसे मतामत होदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आपिला जाबाय जे मोजाङै फोरोंनांगोन, हम भिजिट खालामनांगोन आरो मेट्रिक आनजादखौ मोजां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मिरुनिफ्रायनो जोङो लाइजाम हरनाय जायो गारजेनफोरनो। फारसेथिं जोङो जायफोर स्टुडेन्टफोर बिथांमोनखौ लानानैबो जोङो न' थांनानै लोगो हमनाय जायो। बे बिथिंफोरखौ लानानै जोङो गुवार आरो गोथौयै सावरायबाय। दिनैनि सावरायनाया खोब फ्रुइटफुल जादों। साइन्स आरो मेथ्स टिचारनि आंखालनि बाथ्राखौ बयबो फोरमायदों आरो गोबां पस्ट भेकेन्ट जानानै दङ जायनि थाखाय नांगौबायदि क्लास खालामनो हायाखै, नांगौबायदि बे साबजेक्टखौ मोजाङै फोरोंनायाव बा सोलोंनायाव माखासे माने जेंना नुजादों। बे बिथिंफोरखौबो लानानै दिनै फोरोंगिरिफ्रा बुंबाय। मिजिंथियो जे बे हाबाफारिखौ जिल्ला लेभेलाव जों जुदि मोजाङै मावफुङोब्ला, मोजाङै जुदि बयबो मतामतखौ होलायोब्ला आरो बिनि सुस्रांनायनि लामाखौ दिहुनोब्ला मेट्रिकनि आनजादनि रिजाल्टआ मोजां जागोन, पास% मोजां जागोन, लोगोसे गुन गोनां सोलोंथाइनि जि मानदान्दा बे लेभेलखौ जोङो बांहोनो हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेखायनो जिखिनि जेंना जेंसि नुजादों बे जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो मोनसे कमप्रिहेन्सिभ पलिसि लानांगोन। गोजोन्थों। गोरोबथा बायदियै जिहेतु गामि बानायनाय बेयो मैया गभर्नरजों आबुङै फोजोबजाबाय। बे बिथिङाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे दफा दंमोन गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथनि आरो बिनिनो साथिखान गामि सोनायनि जि बाथ्रा, बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिया जि मोनसे पेकेज फोसावदोंमोन बेयाव 41 भिलेजखौ बाउन्डारि कमिसन आरो आसाम केबिनेटआ एप्रुभेल होबाय आरो एप्रुभेल होनाय बायदियै जिहेतु बे गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौ आरो बेखायनो उदालगुरि जिल्लाया सानजाहानि माने जोबथा जिल्ला हिसाबै बै जिल्लायाव थानाय बे गामिफोरखौ 41 गामिखौ मैया आसामनि गभर्नरा आरो जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ उदालगुरि जिल्लायाव थिसननानै होबाय। बिनि उनाव 19 भिलेजआ हाबबावनांगोन। बे मोनसे जोंनि माने जि दाबि आरो बे लिस्टआ अलरेडि जमा जाबाय। उननि समाव आरोबाव 100, 150, 200 जिखिनि जोङो 400, 500 बा 600 गामिनि जि लिस्ट होदों बेखौ पर्यायक्रमै थिसननांगोन। दा बेखायनो बेयाव बुजिलायनायाव गोरोन्थि खालामनांगौनि बाथ्रा गैया। दासिम जिखिनि गामि थिसनगोन बेयो उदालगुरि जिल्लायाव हाबथ'गोन आरो बेखौ जों कन्टिगुवास खालामनांगोन। सिक्सिडोरलि मर्यादा माने कनस्टिटिउसनेल जि मोनसे स्टेटास बे जाबाय कन्टिगुवास जानांगौ आरो पलिटिकेल राइटनि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला बेयाव समस्ति बारायनायनि 40 बे 60थानि बेयाव लिरनाय दङ। दा बेखायनो
जेब्ला बे आबुङै आरो फुरायै जोंनि जिखिनि दाबिनाय गामिफ्रा थिसनजागोन बिनि उनाव अट'मेटिकेलि बै ओनसोलखौ लानानै गोदान जिल्ला दाफुंनाय जागोन दा बेखायनो गोदान समाव एसे आख' फाख' नुजागोन खिन्थु उननि समाव बिनि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जि इउनिट बा कन्ट्रल बियो रोखा जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। सार 2023 मायथाइया जोबलांसै खिन्थु बिटिआरनि जुदि दफाया स्पिडआबो मावफुंजायाब्ला 2024 मायथाइनि सिगाङावनो जों सोमावसारफिनगोन होननानै सारा बुंदों। दा बेयो डेफिनेटलि जों बे आवाजखौ भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि लेभेलाव जोंनि मोनफ्रोमबो मेल मिटिङाव जों सरकारखौ प्रेसार होबोदों बुंबोदों 2024 सिगां बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजागोन बे कमिटमेन्टआ भारत सरकारनि बे कमिटमेन्टआ प्रधान मन्त्रि बे कमिटमेन्टआ गृह मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्त्रिनि जेब्ला एकर्ड जादोंमोन एकर्डनि उनाव क'क्राझारनि मास गेदारिंआव जेराव 9 लाखनिबो बारा बेयाव सुबुं गौमा जादोंमोन भारतनि माने गाहाय मन्त्रि बिथाङा फैनानै एनाउन्स खालामदों आरो नखर मन्त्रि बिथाङा बिनि उननि समावबो गोबां मेल मिटिङाव जोंनो बुंदों जे 2024 सिगां एकर्डनि दफाफोरा 100% मावफुंनायनि थाखाय सरकारा खामानि मावगोन आरो बिथांमोना जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौसो जोङो दाबिदों बा कमिटमेन्टखौ लानानै बिथांमोना खामानि मावनांगौ दा बेखायनो जोंनि आखायाव 2 मास टाइम दङ आरो बिनि उनाव 2024 एप्रिल दानाव पार्लियामेन्टनि इलेक्सन जागोन आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों सरकारखौ नारसिनदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसना सोलिबाय थादों बेयो एसे स्ल' अर्डाराव जादों बेखौ स्पिडि खालामनांगोन आरो टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगोन आरो जुदि टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला जों लुबैनाय बायदि एकर्डनि जिखिनि मता गथा जिखिनि दफा बे दफानि मावफुंनाया रोखायै आबुङै जायाब्ला सोमावसारनो बाध्य जागोन आरो भारत सरकारखौ जों बे बाथ्राखौ बुंनानै जों नारसिनबोगासिनो दं बे स्पष्ट। क्लास 6निफ्राय मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव जि फोरोंनायनि जि बाथ्रा दंमोन बेखौ आसामनि गिबि मन्थ्रिजों थांनाय 29 आगस्टआव जोङो ब्रह्मपुत्र गेस्ट हाउस खारगुलियाव जि रायज्लायनाय जादोंमोन बर' थुनलाइ आफाद एबसु बिथाङा स्पष्टयै बुंबाय जे क्लास 6निफ्राय जि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव थिसननाय बा इंराजि मिडियाम खालामनाय बेखौ आसाम सरकारा उइद्र' खालामनानै लाबाय आरो बेखौ दा लागु खालामलिया बेखायनो फोरोंगिरिफ्रा बर' मिडियामजों फोरोंनांगौ बर' मिडियाम बा एसामिस मिडियामजों फोरोंनांगौ जेराव असमिया मिडियाम दङ आरो आनजाद लिरनायाबो बर' मिडियामजोंनो जागोन 2024आव बर' मिडियाम आरो इंराजि मिडियाम डुवेल टेक्स्ट बुक ओंखारगोन एसामिस आरो इंलिश डुवेल टेक्स्ट बुक ओंखारगोन आरो बिनि गेजेरजों बर' मिडियामावनो फोरोंगोन फरायनाया जागोन आरो आनजादाबो जागोन नाथाय इंराजिबो बिथांमोना लोगोसेनो सोलोंफानो हागोन एज पार डे NEP 2020 गोजोन्थों।